खुलुमखा हाजो त्रिपुरानि ताखुकते बुखुरंनो आं हाइनहाय karbook प्रेस क्लाब प्रेसिडेंट चबा त्रिपुरा तिनि 10 सेप्टेम्बर जों बेबाक हाजो त्रिपुरानि लुकुरकनो कायराम पारावो मकल कायसम लाइजाक तामनि बागै हिंकै जों बेबाकनो साइमानो आयां पुस्किनि पारो ताखुक बिरमनि त्रिपुरानि मांकथै फबजाक तंगो बिहिगनि स्टेटमेन्ट न रगै जों जतन साइमानो karbook प्रेस क्लाब 2 सेप्टेम्बर नि सिमिन बिरो मनि त्रिपुरानि नखलाव तंमानि कक्तमानो चिनि उ साक्थारमुं नरुगुई उ कामी आमचनि कायराम पारानि लुकुरक श्रीकान्तनि लुकुरक कयफांनि दाल बिदाल कामी आमचनि लुकुरक जोंनो सुबामानि नरक सालनि साल चिनि karbook प्रेस क्लाब नि आपडेट नरक नुगैनो तंखना फादि बेलायनो खा तंथक जानायखौ कायसा तिनिनि आपडेट कायसा रेवानो जों बेबागै थानसा मिलुयै तुमुनो सामुं तां तंखांकै गभर्नमेंट मुंसाफानो खायना करै मजबुरिनो चिनि लुकुरकनि जे नासिं मुंनो यासाना कलायो गसिना कलायो उ कक कबिसयसयनो फारिसों एविडेंस नरबिनो जों सायमालायानो नरक नुखना जों वातै पान्तै तै करै कारेन्ट करै खलायै जों तङै तंमानि karbook प्रेस क्लाब नि आदंरक ताखुक बिरमनि त्रिपुरानि नखलावो वातै फायमानि बाय वाइ थामचिनि 10 फिल जाखा फेबा जों सालचया खुरिनो तंगो हाथाय कतर कतर न जों खुरै गरु रुगैनो तङै तंगो सिनि सक्सेस नि बिसिङाव पहिला जों नुखा अर नरक नुखना नासिगि नायनादि ताखुते बुखुरक तिनि ताखुक बिरमनि त्रिपुरानि नखलावो तिनि आगे और कारेन्ट बकरै और वाटर सप्लाई बकरै और तुइनिबो प्रॉब्लम इलेक्ट्रिसिटी नि प्रॉब्लम तिनि karbook प्रेस क्लाब ते अरनि लुकुरक चाइतक मानि बाय ताखुक बिरमनि नखलावो सोलार लाइट सक फायना नांखा अब बेलायनो कुंचक जगनायको पियाबा उ लाइट और एरें एरें फाया उ लाइट और एरें एरें फाया तुमुंनो karbook प्रेस क्लाब नि लुकुरक चाइतक याहनकै साक्थार मुंकरै हिनकै तै उ कामी आमचनि लुकुरक साक्थार याहनकै मांगतै खुरमानि नुगै हाफां पावगै थांखामुं बिरमनि त्रिपुरा साबो जों खोनाजाकनो अलरेडी उ रेकर्ड न रगै जेसेबा नोंना उंथुं हनै अरनि लोकल लीडर्स जगबो आइनो आगिबो एसडीएम नि थानि उ ककनो मांखुरानि बाङै कक 30,000 रक दं जों खोनाखा फेबा उ ककनो खुनजुरो रुया अरनि एसडीएम फेबा उ आमचनि लुकुरक बाय karbook प्रेस क्लाब नि लुकुरक चाइतक मानि बिसिंतै तिनि मन्त्री साक बाय थांनो मा चाइतकखा तै मन्त्री नि प्रेसार बाय तिनि कायराम पारावो जेसीबी मजबुरी मा हाबका फाइना सेलेक्ट तैफानो लाइट मजबुरी मा फाइखा ताखुक बिरमनि त्रिपुरानि नखलावो अबंखा जों या फांनि सिमिन जों कुनु चाइते यगैनो सिलेंडर रुनानि कगया जों सिलेंडर रखांकै तुमुंनो तिनि ताखुक बिरमनि त्रिपुरानि नखलावो उ लाइट सफायदला खामुं अबनो कारै लामावबो ते कनै लाइट बेरक जाक तङै तंगो ताखुक बिरमनि त्रिपुरानि मांकथैनो खुरना थांगै ता पारानि ताखुक बुखुक न खबै खयफांनि लुकुरक चाइतक मानि बिसिंतै न उ लाइट ते कैसा आपडेट रनामु जों फिरो नरक जतनो साइमान खाना जेसीबी फाइमानि सेप्टेम्बर नि 4 सेप्टेम्बर जेसीबी फाइखा सिं ऑन कैमरा रेकॉर्ड रजाक तङै तंगो घंटा कैसा हाइखेनो सामुं ताङै तंगो आबनि यागलो 5 सेप्टेम्बर जोंबाय प्रेस रजाकमोन यागलो 6-7 काहाम खलायनो सामुं तांखा आबनि यागलो ताबुक जों नरनो क्लियरली साइमाना मुसुंगो अरनि लीडर्स गवर्नमेंट रिपोर्ट न रगै तिनि 9 सेप्टेम्बर 2024 नि बिसिंगो दीपर 12टा थेके 3टा नि बिसिंगो जेसीबी हाफायनानि कक तंमानि फेबा ताबुक फानो 9 न कारै तिनि 10 हर 10 सेप्टेम्बर 10 तारिख हर अंखा सालनै रगै कुनु जेसीबी नि मोखां नुगिया उ कामी आमचनि लुकुरक इंखे हाइनो हाय आ कक सोंथायनो कलायो तामो तामनि बागै सालसानि जागावो सालनै तामनि बागै गेप ना कलाय साल हर
आ मालखुं ताम हरखे मालै माइना दे आबो कि सोलार बायदे आ मालखुं लरि आनि सुमुं सोलार बायदे लरि हर फानो लरि मानले इनखे उ कक स्राय स्राय उ आमचनि लुकुरक ते करबुक प्रेस क्लब नि लुकुरक जेसुक ताखु बिरुमनि त्रिपुरानि मांकथैनो खुरनानि बागै जेसुक चाइतक हापां आसुक चाइतक याना आं कक कराक बे आं कक साना मुचुंगु दाति दाति न खोना 11 सेप्टेम्बर 2024 नि दीपर 12 नि सिमिन 3 नि बिसिङो जेसिकेपनो गारि फाइखा याप्रि नुकजाकनानि ओंथों अब आनि कयमुं तंनाय करबुक प्रेस क्लब नि ओंगै एसडीएम ओंथों डीएम ओंथों तै उ थाइनि मन्त्री नबो ओंथों अब आनि कक कुसार मुं तंनाय खायरगै आसुलेरि ता तंजाबादि जतन हामबाय।